ओंखाम ओंख्रि एसे संखांलायबाय दावदै एसे एवदों लोगोफोरनि दावदै बानायगासिनो एसे जासाबनोसैलाय आरोना दावदै एवना लाबाय बेलेग जेबो ओंख्रि गैया बेजों जासाबनोसैलाय नै बरियानो एवबाय आङो फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय थ' लोगोफोर आङो दिन्थिलायबाय एसे ओंखाम ओंख्रिबो संखाबाय संग्राया जोंना गाहायथिं नै बेखिनियावनो आरोना थ' दावदै एसे एवबाय आरो ओंखाम एसे बानायबाय हारसिं थ' दिनै डिउटि गैया थ' बेनि थाखायनो आरो एसे टाइम मोननायलाय आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फैलायबाय आरोना थ' माथो खालामनो जिबना बेनोसै दुखुनांथाव आरो बेकारलाय दा सरकारनिफ्राय माबा मोनसे फिसा फिसौबाबो बेबायदिनो मावनो हानाय बेफोरखौ मोननाय मोनब्लाबो हाबनानै थानो हागौमोन दा गोबां गोजानाव बेबायदिनो उफाय गैया थ' मोदोम सोदोम एकदम साजोबनानै दं एसे दिनै सुटिबो एसे रेस्ट लानोसै आरोना थ' जियानो हक आपडेट्सआ बेनो दुखुनांथाव थ' मोनसे जोङो गिलु बालु खास्रि बिस्रि जाथाय जोङो नुनो मोन्दों थ' बे जाथायानो जाहैबाय गावनि बेबायदिनो असे बिमाखौ माबायदि बुथारनो हाखो थ' जाथाया बाक्सानिनो आरो बबे जायगायाव जादों मिथिखाबाय निस्सय नोंथांमोना सुलुं बा निउसफोरनिफ्राय मोननो हाखाबाय थ' मा बुंनो आरोना मुगैथाव जाथाय आरो बुथारदोंना सिथ्लायाव अर लागायदों माबायदि मानसि जागोन बेयो ना थ' बिदिखौ आरो मा बुंबावनो दा जाम्बासो बुंनांगौ ना मासो बुंनांगौ ना मानसि बुथारग्रासो बुंनांगौ जोङो मिथिनो मोनखादों 4 बोसोरसो सिगाङावबो बेबायदिनो बिफाखौबो बुथारदोंमोन जाहैदों आरो दा फिन खेब बिमाखौनो बुथारबावबाय आरो बुथारबाय थाग्राफ्रा बिदिनोखा मानसि बुथारनो मोनाबा थानो हाया ना दा मा बुंनो बिदिखौ थ' गावनि असे बिमाखौनो बुथारबायब्ला थ' गुबुनालाय आरो मा ना दा जियानो हक आयेन दङ दा पुलिसफोरा हमनायखौ जोङो नुनो मोनदों दा बिजिरगोन आरो मोननांगौ पानिशमेन्टखौथ' आरो मोनखासिगोन निस्सय ना दा जानानै थांबाय नाथाय जोबोद मुगैथावना जाथाय आरो खास्रि बिस्रि ना थ' गावनि जोनोमगिरि बिमाखौ माबोरै बुथारनो हायो जोबोद दुखुनांथाव ना दा जोंनि जायगाफ्राव बेबायदिनो गोबां डेन्जारास जाथायफ्रा जाबाय थासै आजिखालि समग्र बिश्वआवनो बेबायदि मोनसे नङा मोनसे जाथायफ्रा ओंखारबोबायानो थाखायो ना थ' जोङो नुनो मोनो दा जियानो हक आङो दिनै बारा गोलाव खालामनो सानाखै जोंहा मोनसे आपडेट्स दंबावोमोन थ' बेनो जाहैबाय 20 नम्बर PM किसाननि जिथुनाखि इनस्टलमेन्टखौ लानानैहाय थ' गोनो गोथो जाबाय थादों आरो जोंहा बेवहाय FTOआ अलरेडि जानानै दंखायो येस नाथाय दासिमबो फैसाया एकाउन्टआवहाय क्रेडिट जायाखै गोबां निउसफोर ओंखारबोगासिनो थ' ओंखारब्लाबो दा जोङो हमनोनो हाला बेबायदि जाबायना नाथाय फाइनाल बेबायदि जेबो आपडेट दासिमबो गैया थ' जुन मासावनो मोननो गोनांमोन नाथाय जुनआ दिनै जोबलांनोसै दा गाबोन समफोरनि गेजेराव बेबायदिनो फाइनाल आपडेट्स ओंखारबोगोन जानांगौ थ' जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय बे मासाव जोङो मोनाब्लाबो नेक्स्ट मासाव मोननाया सियर आरोना 100% थ' बिदिब्ला रायजोफोर एसे नेनानै थादो आरो जोङो वेबसाइटआव थांनानै चेक खालामनो हाखायो थ' जोङो बेवहाय थांनानै चेक खालामनानै लायोब्लानो जोङो मिथिनो मोनो आरोना दा बिदिब्ला जोङो नेनानै था साननैसो नाथाय 4,000सो हाबगोन ना 2,000सो हाबगोन दा बेखौ मोजाङै जोङो बुंनो हाला थ' फाइनाल जितु बेबायदि आपडेट्सफोर फैयाखै जिहेतु ना नाथाय निउसफोरावल' नुबाय थानो मोनदों थ' जोंनो समा खिन्थागोन निस्सय जोङो आबादारिफोराहाय मोननो हाखागोन आरोना थ' नेनानै थायोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला
जोङो गोनो गोथो जानो गोनां जोंहा जेबो गैया जोङो मोनगोन नेक्स्ट मासआवबाबो मोनगोन आरोना थ' जोङो नेनानै नाथाय गोबांफोरा खायफा बेबायदिनो कमेन्ट्सफोर हरदों फेक निउस आरो 4,000 माने बेबायदि फल्स नंखाय बायदिसिना थ' जेनो हक जोंनो समा खिन्थागोन आरो फाइनाल आपडेट्स फैयोबा लानानै फैगोन लोगोफोर थ' बारा गोलाव खालामला बिदिनोसै नेक्स्टआवहाय लोगो मोनगोन गोजोन्थों बाय मा आसरित कारबार ना थ' सिथ्लायावनो बेबायदि बन जाबनानै अर लागायबाय आसरित कारबार সম্ভৱ মা হয় কিয় মাৰিলি এনে মাৰিছে কিহেৰে মাৰিছে কিহেদি মাৰিছে ৰাগত কিহেদি মাৰিছে কোঠাৰে দি জুই কেনেকে লাগিল জুই কেনেকে লাগিল জুই জুই দিছে কিহেদি জুই দিছে মেচ দি কেতিয়া কৰিছা কামটো কেতিয়া কৰিছা 12টা ঘৰত আৰু কোন আছিল বাকী মানুহবিলাকে হাক দিয়া নাই কিহেৰে মাৰিছা কুঠাৰ কাম ক'ৰ পৰা আনিছা কুঠাৰ কাম